खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं ललिता गयारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दं। बिटिसिनि कक्लाबारि बियाबनि उफेरा बिसायख'थिनि खालारखौ फोसावबाय। एबसु आरो आबोबा गायदे हेलेनानि मुंख्लं सान फालिदों। 14 मे खालि 23,000 लाइमोनफोरनो गिबि मन्थ्रिया थिसनथाइलाइ गथायगोन। NRLM बिथांखियाव DPMआ गावसोरनि गोसो बायदियै क्रिसि आरो फसु सखि सोसननायखौ लाना दुंहाव थासारि। बड'लेण्डनि 3 लाइमोना आल्फा उदाङाव हाबफैनायनि सन्देह। सालबारियाव आमसुआ गोख्रों सोमावसारदों। दिल्लीयाव लोंग्रा दैनि आंखाल। दावबायारिफोरनि थाखाय मैदेर आरो जिब साफारिखौ बन्द फोसावबाय। अरां हाग्रामायाव मासे गं गैयै गान्दाखौ बोखांदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। बिटिसिनि 22 नं कक्लाबारि ST बियाबनि उफेरा बिसायख'थि आरो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल बिसायख'थिनि खालारखौ फोसावबाय। रायजोआरि आरो बिसायख'थि आय'गआ दिनै बिटिसिनि कक्लाबारि बियाबनि उफेरा बिसायख'थि आरो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल बिसायख'थिनि खालारखौ फोसावदों। बिटिसिनि मोनसे बियाब आरो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थिखौ मोनसे सानावनो खुंनाय जागोन आरो मोनसे सानावनो भट सानगोन। बिसायख'थि आय'गआव फोसावनाय बायदिब्ला फैगौ 8 जुन खालि बिसायख'थि खुंगोन आरो 12 जुन खालि भट साननाय बिसायख'थिनि रिजाल्ट फोसावगोन। बिजाथिफोरनि नमिनेसनलाइ गथायनायनि जोबथा खालारा 23 मे। 23 मेनि गेजेरावनो गासैबो बिजाथिफोरा गावबा गावनि नमिनेसनलाइखौ गथायनो नांगोन। 26 मे खालि बिजाथिलाइ बोखांनाय लाफिननायनि जोबथा खालार। बिसायख'थि आय'गआ फोसावनाय बायदिब्ला फुंनि 7:50 रिंगानिफ्राय जागायनानै 4:30 रिंगासिम भट आजावगोन। बबेखानि सासे बिजाथिया बिसायख'थिनि मुङाव 4,50,000 रांल' खरसा खालामनो हागोन होननानैबो बिसायख'थि आय'गआ रोखायै बुंथिदों। मख'नो गोनांदि आथिखालाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बाक्सा जिल्लानि 22 नं कक्लाबारि आरो गयबारि मोन्नैबो बियाबाव देरहानानै सरकार दानायनि उनाव कक्लाबारि बियाबनि मासिखौ एंगारनायनिफ्रायनो कक्लाबारि बियाबा लांदां जानानै दं। बेखौनो मख'नो नांगोन दि कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि सिङाव गासै मोन 26 बियाबफोर दं। कार्बि आंलंनि गासै मोन 906 भट बिहुफोराव बिसायख'थिनि भटआ आजावगोन। रिपर्ट बायदिब्ला कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलाव गासै 7,298,000 सा भटारफोर दं। बेनिनो 3,55,503 हौवा भटार आरो 3,47,790 आइजो भटारफोर। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आबोबा दिनै आलादा आलादायैब्लाबो बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि आइजो मुंख्लं गायदे आरो हेलेनानि मुंख्लं सान फालिदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि बेन्दोङाव थानाय गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावना आबोबा दिनै गायदे हेलेनानि मुंख्लं सान फालिदों। गुबुन फारसे एबसुआबो दिनै आसाम नाङैनो गायदे आरो हेलेनानि मुंख्लं सान फालिदों। क'क्राझार सहरनि बागानसालियाव थानाय मिरु एबसुनि गाहाय मावख'आव गायदे आरो हेलेनानि मुंख्लं सान फालिदों। गायदे आरो हेलेनानि मुंख्लं सान फालिनाय हाबाफारिखौ लोब्बा लानानै दिनै मिरु एबसुआ गाहाय मावख'आव आफादनि गोथार आरजखौ जागायनानै मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीया गायदे बसुमतारीनि सावगारियाव बिबार बावजेनो आरो नेहाथारि रंगिना बरगयारिया हेलेना बसुमतारीनि सावगारियाव बिबार बावजेनो। मख'नो गोनांदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव आलादा रायजो बड'लेण्डनि गोख्रों सोमावसारनायाव बाहागो लानानै 1988 मायथाइनि 12 मे एबा दिनैनि सानाव गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीया सुथुरनि आखायाव जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो बै समनिफ्रायनो एबसु आरो आबोबा बोसोरफ्रोमबो 12 मे खालारखौ बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि आइजो मुंख्लं सान महरै फालिबोबाय थादों। बबेखानि मुंख्लं सान फालिनाय बिबार बावनाय हाबाफारिखौ लोब्बा लाना एबसुनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीया गायदे आरो हेलेनाया बर' हारिनि होलांनाय बिहोमाफोरनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो आरो जोहोलाव जोहोलावजोफोरा थांनानै थानायावबो हारिनि थाखाय खामानि मावो आरो मुंख्लं जानायनि उनावबो अराय थुलुंगा होयो होननानै गावनि बिबुंथियाव बुङो। सिगाङावनो खोथा होखानाय बादिनो हिमन्त बिश्व शर्मानि सोरखारा 1 लाख लाइमोनफोरनो साख्रि होनो सिगांदों।
बे बिथांखि बायदियै हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय रायजो सोरखारा फैगौ 14 मे खालि 23,000 लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो थिसनथाइलाइ एबा एपइन्टमेन्ट लेटार रानगोन। मख'नो गोनांदि रायजो सोरखारा फैगौ 14 मे खालि सोलोंथाइ बिफान, नखर बिफान आरो सावस्रि बिफानाव गासै 23,000 लाइमोनफोरखौ थिसनथाइ होगोन। खानापारायाव थानाय भेटेनारि कलेजनि गेलेग्रा फोथाराव मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों गिबि मन्थ्रिया 23,000 लाइमोनफोरनो थिसनथाइलाइ गथायगोन। थिसनथाइलाइ गथायनाय हाबाफारिनि थाखाय खानापारा भेटेनारि फोथाराव गोख्रोङै लाहार फाहार खालामगासिनो दं। उदालगुरि जिल्लानि फेरगाव जौखां खोन्दोनि सिङाव सोलिबाय थानाय NRLM बिथांखियाव खुरसि चौकी आरो फरसि चौकी मासियाव मावथि सोसननायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों। बे जाथायखौ लाना मैया जायगानि चेयारमेनफोरा BPMनि सायाव गाव हारसिङैनो गावनि गोसो बायदियै मासियाव सोसननायखौ लानानै बाथ्रा दान्थे-बिदान्थे जालायो। मैयानि DPMनि साखाथियाव बे बाथ्राखौ लानानै सावरायनो मासिगिरिफ्रा थांनायावनो DPMआ खारखोमानानै थायो आरो बे समावनो साननैसो जिबिका चौकीफोरा जों जेबो मिथिया होननानै थानायाव खुद्रिनाय मासिगिरिफोरा रागाजों नोंसोर जेबो मिथिया लाबा मानोथो बेयाव जिरायनानै दं, नोंसोर बेनिफ्राय ओंखारलां होननानै गोब्राबै बुंनानै मावख' न'खौ ताला लागायना होयो। बे जाथायखौ लानानैनो सानैसो जिबिका चौकीया नंखाय बाथ्रा फोसावदोंमोन आरो बे जाथाया EM दावबायसा बर'नि दैदेननायावनो जादों होननानै अजद होदों। बे खौरांखौ लानानै दिनै फेरगाव जौखां खोन्दोनि PCDCनि मासिगिरिफ्रा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फिनजाथाय होयो। सोरखारजों होबथानानै दोनजानाय उदखारि आफाद आलफा उदां फारसे आसामनि लाइमोनफोरा गोसो बोलांनाय आरो गोदान सोद्रोमाया आलफा उदांआव हाबहैनायनि खौरांफोर मोनगासिनो दं। बे समावनो बड'लेण्ड हालामनि 3 लाइमोना आलफा उदांआव हाबहैदों होननानै सन्देह खालामनाय जादों। सन्देह खालामजानाय लाइमोनफोरा जादों उदालगुरि जिल्लानि पानेरिनि हिमांशु फुवा, उदालगुरि बाल'हामलानि जाकारिया हुसेन आरो बाक्सा मुसलपुरनि सौरभ राजबंशी। रिपर्ट बादिब्ला हिमांशु फुवाया थांनाय 24 एप्रिल खालि आसाम पुलिस SIनि आनजाद होनो थाखाय मंगलदै कमार्स कलेजाव थांदोंमोन आरो बै सानखालिनिफ्रायनो न'आव गिदिंलांफिनानै आरो मबाइलावबो बन्द जानानै दं। ओरैहाय फिसाज्लानि जेबो गुमुर मोनैयाव बायग्लिलांदों बिमा-बिफाया। हिमांशुनि बिमा-बिफाया पानेरि थानायाव गोमानायनि एजाहार होबाय होननानैबो खौरां मोनदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेंगिरि मावख'नि लांगोनायाव आमसुआ दिनै गोख्रों सोमावसारदों। सानफ्रोमबो जिउ खांनायाव गोनां जानाय मुवा बेसादनि बेसेन बांलांनायनि हेंथायै आमसुआ दिनै सालबारि महकुमा बेंगिरिनि मावख'नि लांगोनायाव गोख्रों सोमावसारदों। आमसुनि बाक्सा जिल्ला कमिटिनि बानजायनायाव लानाय 2 घन्टा सोमावसारनायाव मुवा बेसादनि बेसेन बांनायखौ होबथा, BJP सोरखार हाय रन्जित कुमार दास मुर्दाबाद, रन्जित दास मन्त्रि मासि नागार बायदि स्लगानजों हस्रिखावनानै सालबारिखौ गोमसार होयो। मिथिनो हानाय बायदिब्ला मुवा बेसादनि बेसेन बांनायनि हेंथायै बाक्सा जिल्ला आमसुनि बानजायनायाव सोमावसारनाय हाबाफारियाव आमसुनि मिरु आफादनि फोसावदिं नेहाथारि आब्दुल रहिम, आफादगिरि साइफुल इस्लाम नेहाथारि साहादात हुसेनखौ लानानै जिल्ला आफादनि माखासे दैदेनगिरिफोर, सोद्रोमा आरो मावथिफोरा बाहागो लायो। गोबांद्राय बिदुं दुंखावनायनि जाउनाव दिल्लीनि दाब ओनसोलफोराव रायजो जानाय सुबुंफ्रा लोंग्रा दैनि आंखालाव गोग्लैनांदों। सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला दिल्ली नोगोरनि सिला ओनसोलाव सिगांनिफ्रायनो लोंग्रा दैनि आंखाल भुगिनांबोबाय थादों। ओनसोलनि माखासे सुबुंफोरा साप्लाइ वाटार टेंकिजों दैथिंनाय दैखौ नाजावना लाखिनो थाखाय सुबुंफ्रा बेसेबां फारि थासेयावबो नांगौसेबां दैखौ मोननो थाङाखै। सरकारनि वाटार साप्लाइ पाइपआ सानथाम हालागै बन्द जाना होनायाव सुबुंफ्रा बेबायदि थासारिजों जुजिनांदों। आसामनि हाग्रा बिफाना हादरारि हाग्रा एबा नेशनेल पार्कफोराव दावबायारिफोरा गाखोनाय मैदेर आरो जिब साफारि गार्डखौ बन्द फोसावबाय। माहारियारि हाग्रामाफोरखौ गोजाननिफ्राय दावबायनो फैनाय सुबुंफ्रा मैदेर आरो जिब साफारिनि जोहै गाखोना गिदिंथिङोमोन। नाथाय आसामनि हाग्रा बिफाना उल्ड लाइफ साक्सारि आरो नेशनेल पार्कफोराव दावबायारिफोरनि मैदेर आरो जिब साफारि गारि गाखोनायखौ बन्द फोसावबाय। सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला 16 मे निफ्राय पवित्र उल्ड लाइफ साक्सारि माहारियारि हाग्रामा ओनसोलावबो मैदेर आरो जिब साफारि गारि गाखोनायखौ बन्द खालामसिगोन होननानै हाग्रा बिफाना बुंथिदों।
बिनि अनगायैबो 31 मेनिफ्राय काजिरङा माहारियारि हाग्रामायाव दावबायारिफोरनि मैदेर आरो जिब साफारि गारि गाखोनायखौ बन्द फोसावबाय होनना सुलुङाव मिथिनाय जादों। हाग्रा बिफाननि मावसुमाफ्रा नांगौ बायदि नोजोर लाखियैयावनो माखासे सुरां सिखारिफ्रा हाग्रामा ओनसोलाव हाबलांनानै गोथाङैनो गोथां मासे गान्दानि गंखौ हाख'नानै लाना थांदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय अरां माहारियारि हाग्रामायाव मासे गोथां गं गैयै गान्दाखौ बोखांनो हादों। हाग्रा बिफाननि मावसुमाफोरनि गोख्रों नोजोर गैयैखौ सुलुं लानानै माखासे सुरां सिखारिफ्रा हाग्रामा सिङाव हाबलांनानै जिब जुनारफोरनि सायाव इनायै फलान खालामदों। सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला गोथाङै थानाय गं गैयै गान्दाखौ गुवाहाटीनि PCCFM के जादबआ गं गैयै गान्दानि सायाव मोजां फाहामथाय होनो गुवाहाटीनि फाहामथाय होगिरिफोरखौ लानानै फैना गान्दाखौ मोजां फाहामथाय होबाय होनना मिथिनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।